So guys, बिसुंगालि सिङावसो थायो आखाइ जोलायलायो बेखौबो जानो एसे खस्थ'आनोलाय दे बेखौबो जानो एसे खस्थ'आनो अरे भाई बाबा अरे क्या है तुम लोग अरे भाई इखै फै इखै खारबोनाय जेबो खालामा ना नोंखौ बोरमाया जेबो खालामा बोरमाया आदार जायो बिदिनो ओइ खिरखियाव गारहरनोसै गोलैबायसो जाबा जायाबा था होनदों गोलैबाय नालाय माने बिना फैसायाव बायनानै जानायथ' जाबा जायाबा था होनोलै बिसोरबो रागा जोङो एथ' मोजां भिटामिन हा सिंनिफ्राय ओंखारबोनाय बुस्थुखौ जों एरख'नानै जादों जल्दी नागिर बिसोरबो रागा जोङो ना ओरै थां बोरमा खाथियाव गाइस नायलांबाय था गिदिर फिसा गोलाव गुसुं सेस गासिबो मोनजोबो बाय बाय हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम फिरसे आंनि जेंगा अफिसियेल चेनेलखौ गोदानै ब्लग भिडिअ लाबोनायनि सायाव दिनै हामलायनाय जालायबाय स' लोगोफोर जों दिनै मानामुनि खाहैनो नागिरदों नै जोंना थेफ्ला बसा अबाव जेंगाव फायना मानामुनि खाहैगोन सिखाजों ओमफ्राय मानामुनि ओमफ्राय सोर खाहैगोन Mami, लोगोफोर नेचारेल मैगं उदैफोरा बोरैबा मोनदों बेनिखायनो जों दिनै गोसोखांनानै बोराय बुरै जोङो मानामुनि खाहैनो नागिरदों मा होनदों बुजिना मोनाखै मा होनदों हा आबा थैबोर नायदों ओमफ्राय मामाया थांबाय सोर खाहैनो नागिरदों मानामुनिखौलाय जोंबाय होद मा जों सोर नाम गैया नामा जों भाना बाबा जों नाम गैया मामि सोर बियोला नाम दंना गैया दङ स' माजों जागोन मानामुनिखौ मानामुनिजों आलु थ' गाइस मानामुनियाबो गैया होनो नागिरनांगोन भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो टें स' लोगोफोर जों फाइनालि दुब्लि बारियाव मोनफैबाय मा पस्ट बिलाय पुष्पा वाव सुखिगानि हिसाला थेंक इउ स' फाइनालि मोनफैबाय जोङो दुब्लि बारियाव बे जोंनि गोबां गुवार लांदां फोथार बिनि उनाव नै जोंना खागासिनो जेंगावलिया दहायनिफ्राय खागासिनो मानामुनिखौ बेसे बुरजा जाखोलै माथो बोथिसे बाबा जाखाबायना मामिया दहायनो खाफैनाया ओमफ्राय दासो इसिमल' आं दसे जिरायबायबा बेयाव हारसिंनो अबाव दसे सान्दुं एसे गोसाखाय एसे जिरायबाय आं मेगन माबा हाबबायहाय बिथिं सान्दुं गोसा ओंखायनो जिरायदो दसे मानामुनिखौ बोरायबाय खिन्थु गोरलैसो आख' गोरलैसोब्रा लोगोफोर जोंना नैबे लांदां फोथारावनो मानामुनिखौ मोनो मैगंनि आंखाल गैया खाना जायोबा खिन्थु नेचारेल टेस्टि बुहुद उदैनि बेमारा हामो मानामुनि जायोबा उदै सागायो होननाय मोनसे गोदोनिफ्रायनो जों फरायनानै मोनबोनाय लेखायाव दंखायो बेनिखायनो जों गेजेर गेजेर नेचारेल बुस्थुखौ जानांगौ रुनानै जानांगौ अब्लाना नोंथांमोनाव गेस्ट्रिक फिटि लिभार बायदि उदै बेमारा नोंथांमोनाव जानो हानाय नङा आरोखि स' मानामुनिया मा टाइपनि नायलांदो नैबे जाबाय मानामुनि गिदिर नैबे जाबाय मानामुनि फिसा स' नैबे गिदिरनिख्रुइ नैबे फिसाया भिटामिनसिन बेनिखायनो गोथाङै जानांगौ हायोबा बाथोन खालामनानै बानलु थाइसेसो होनानै बानलुखौ बारा होनाङा अभार होयोबा आरो बानलु उदैया आलौगोन सासेयाव नै गेलेबायसो ओइ बाबा बे औवा गुदियाव मा खालामदोंब्रा हासना बे औवा गुदियाव मा खालामदोंब्रा नोङो हा हाजों गेलेदों दे बुंदो नों मा मानामुनि जागोन ना जाया बुंदो मामियाबा बुंबाय आं मानामुनि जागोन माजों जागोन ओंखामजों बाथोनजों उदैया आलौयो उदैया आलौवो
बारा होनाङा मिथिबाय दे होमबा ओरै खोन्थाहर मानो हा थुनो नागिरदो नोरै खोन्थाहर लोगोफोरनो खोन्थाहर हाय गाइस लोगोफोर होननानै नैयाव खोन्थाहरब्रा नै इयाव खोन्थाहर गथ'फोर हरपे मानामुनिखौ माजों जायो होनदों मानामुनि जाबा मा जायो होनदों फिलु जाया उदै सागायो सिनिया फिलु जायो मानामुनि जाबा उदै जाखायो उदै सागायो ओमफ्राय नोङो बेसे फरायखो खोन्थाहरना ला आङो हो क्लास 4 मोनबाय ओमफ्राय बे मा खालामनाय जादों हाजों गेलेदों मानो गेलेनांगौ नोंलाय गगा मोनदों मा ओंखारदों हाजों गेलेदों गगा मोनदों होमबा दे लास्ट टाइम नोंनि नामखौल' खोन्थादो दोननोसै आं What is your name दे नायदो बाबा What is your name दे What is your name आं दोननोसै भिडिअखौ Pompi Musumatari, Vishnu Musumatari, Sanuti Musumatari, Somali Musumatari. इंग्लिशनि सोंबाय थागोन नालाय खनसेनो लाइन दांलांखाबाय आरो आसला बिराद सैतान खननै खनथाम सोंजानो बाबाय माने ओंखायनो खनसेनो लाइन दांलांखाबाय नै बोरमाया नायल' जाल' बोरमा मासे लादों र' जोंहाबो माला देरगोन अन्थावथावनो ओइ बेटि मा नांगौ नोंनो थांसैथ' मोनाबाय ओइ दुरुङा फानगोन बाबा जाबाय दुरुं फानगोन जाबाय गाइस नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोबाय आरो नोंथांमोना भिडिअ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बांसिन कमेन्ट खालाम नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाय हरफिननो आं नाजागोन स' नाइस हेभ ए नाइस डे बाय बाय